हाग्रामा महिलारि माने बिटिसिआव जौ जुवा हाग्रामा महिलारि माने दाबि धमकी दादागिरि देखायनाय हाग्रामा महिलारि माने सिन्डिकेट हाग्रामा महिलारि माने ठगबाजी जाख्लनाय गिबियावनो मानगोनां रायजोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय मोनसे गुड निउस मोजां खौरां जानो गोनां फैबाय थानाय आसाम विधान सभा एमएलए इलेक्शननि डेटखौ डिक्लेयार होबाय फैगौ 2026 नि एप्रिल दाननि 9 तारिखआवनो जानो थांगासिनो दं रायजोफोर नमिनेशना जागोन बे मासनिनो मार्च दाननि 23 तारिखआव 24 आव स्क्रुटिनि जागोन 26 आव जागोन नमिनेशन उइथड्रल जायफोरा गाव गावनि नमिनेशनखौ उठायफिननो गोसो बोखारफिननो गोसो बिथांमोना मार्च दाननि 26 तारिखनि सिगांनो बोखारना लानांगोन इलेक्शनाथ' एप्रिल दाननि 9 तारिखआवनो जाखागोन नङा होमबा काउन्टिं रिजाल्ट इलेक्शननि रिजाल्टखौ होगोन मे दाननि 4 तारिखआव थारैनो बेबारनि आसामनि चिफ मिनिस्टारा सोर जागोन आरो जोंनि बिटिसिआव मोननै गिदिर राजनीतिक हान्जा दङ सोरनि हान्जाया बांसिन मासि लानानै देरहानो हागोन रिजाल्टआसो खोन्थासिगोन इलेक्शनाबो बारा सम गैला दा बे इलेक्शननि सिगाङावनो टंला समस्तिनि बिपिएफनि एमएलए दुर्गा दास बर' बिथांनियाव मोनसे गोसोम दागो नांनायखौ नुनो मोन्दों रायजोफोर हाग्रामा महिलारि माने बिटिसिआव जौ जुवा हाग्रामा महिलारि माने दाबि धमकी दादागिरि देखायनाय हाग्रामा महिलारि माने सिन्डिकेट हाग्रामा महिलारि माने ठगबाजी जाख्लनाय थांनाय 5 बोसोरनि सिगाङावनो टंला समस्तिनि बिपिएफनि एमएलए दुर्गा दास बर' बिथाङा खामानि होगोन होननानै बुदमल दैमारिनिफ्राय 2 लाख रां जाख्लना दोननायनि अजद होफैदों लाइभ भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना ससेब्लाबो नायलांनो हागोन আপনি মূল পদ নিলে তা খাইছি তো তোর মূল পদ কাম লয় একই করো কি কাম করা কি কাম হিসাব রে কি কাম দিলা দুর্গা দা হ্যাঁ কি কথা বল কি আছে এতিয়া ডেস্ক বেঞ্চ বিলোৱা আছে খৈৰাবাৰীত 1 ঘণ্টা সময় আছে তাতে গৈ আছে মই মানুহজনক চিনিয়ে নাপাওঁ মই আচৰিত হৈছোঁ মই মানুহজন চিনি নাপাওঁ তেওঁ সুধিলে হ'ল মই মানুহজন চিনি নাপাওঁ কোনোবাই ৰাজনীতি পঠিয়াইছে হ'ল কোনোবাই ৰাজনীতি কৰিবলৈ পঠিয়াইছে মই মানুহজন চিনি নাপাওঁ আমি মাতি আনিছো ইয়াতে আকৌ কি হ'ব আমাৰ ইয়াত